चिरां जिल्ला सापागुरि इयन एकाडेमि बाथि गायसननाय सान फालिदों। साननैनि हाबाफारि लानानै मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनाय जादों। फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय आरो बड'फानि सावगारिनि मान बिबार बावनाय जायो। लोगोसे इन्जुर लाइसि मुंनि गांसे बिजाबबो बेखेवदों। फरायसालिनि फोरोंगिरि आरो आलासिफोरा फरायसाफोरखौ गुवारै सावरायनाय लायो आरो गोबां बेसेन गोसा बोसोनफोरखौ होयो। गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों क'क्राझार इयन एकाडेमिनि बिथोनगिरि कृष्णा गपाल बसुमतारी बिथाङा। सापागुरि इयन एकाडेमिनि बिथोनगिरि रोहोसात ब्रह्म आरो हाबाफारि खुंफुंनायनि सायाव गुवारै फोरमायथियो। दानिया फै जों मिथिनानै लानि खौरांनि गेजेरजों बिथांमोना मा फोरमायथिखो। जोङो इउएन एकाडेमि साफागुरिया दिनै 13, 13 आरो 14 अक्ट'बराव साननैनि हाबाफारि लानानै गायसनथाइ सान फालिदों। बे इउएन एकाडेमि साफागुरिखौ 2017नि 14 अक्ट'बराव गायसननाय जादोंमोन। बियो मोनसे क'क्राझाराव थानाय इउएन एकाडेमिनिनो मोनसे दालाय आरो बियो फरायसालियाव जोङो दिनै आसा खालामनाय बायदि जोङो दिनै फरायसाफोर मोननो थांगासिनो दङ। बे खुलिजेननायाव 42 साल'मोन आरो बे समाव जोङो सिन्था खालामदोंमोन जे बे जोंनि इउएन एकाडेमि सामागुरिया थांनानै थागोन ना थाया। नाथाय जोङो दिनै नुदों रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो जोंनि ओनसोलनि सानसुमैफोरनि मददजों दिनै बे फरायसालियाव फरायसाफ्रा बाङै बाङै बांबोगासिनो दङ। देग्लाय 2022 आरो 23 सोलोंथाइ बोसोराव जोङो 110 फरायसा मोननो हाबाय आरो देग्लाय जोङो मेट्रिक आनजाद होगोन गिबि खेबनि थाखाय। दा क्लास 10 जोङो दिनै मोनफैनो हाबाय। थ' जोंनो दिनै गेवलां मेलावहाय मिरु इउएन एकाडेमिनि डिरेक्टर कृष्ण गपाल बसुमतारिया नुजाफैदों, जोंखौ थुलुंगा होफैदों। बेजों लोगोसे जोंनि साहित्य बान्था मोनगिरि, जोंनि ओनसोलनिनो सासे लिरगिरि हरिनारायण खाख्लारियाबो जोंनि फरायसाफोरनि लिरनाय वाल मेगाजिनखौ इन्जुर लाइसिखौ बेखेवनानै होफैदों। बेजों लोगोसे जोंनि बारग' फोरोंगिरि आरो ओनसोलनि जे गोरों गोराफ्रा बाहागो लानानै आरो गारजेनफ्रा, साफ्रोमबो गारजेनफ्रा फैनानै बाहागो लाफैदों। बेखौ नुनानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो उननि समाव जों मिजिंथिदों जोंनि बे फसंथाना साबसिननिफ्राय हामसिन जालांगोन। नागिरदों, बेखायनो आलासिजों लोगोसे जोङो गिबि हाबाफारि हिसाबै जोङो फरायसाफोरनि जे मोनसे थुनलाइ बादायलायनाय, बे मोनसे सोरजिलु माने रनसाय लिरनाय बादायनाय आरो माने खन्थाइ लिरनाय बादायनाय आरो बिनिफ्राय जोङो डिबेट बायदिसिना लानाय जादोंमोन। आरो बेजों लोगोसे मोसानाय, देमसि मोसानाय, जावजा मोसानाय आरो गोदान मेथाइ खननाय, बेफोरखौ जोङो मैया लानाय जादोंमोन। ओरैनो बर' मिडियाम फरायसालि हिसाबै उननि समाव नोंथांमोना माबायदि लामा माने थांखि लादों? दा जोङो नंगौ, समाज नाङैनो मोनसे समाव मोनसे खोमसि फोथायनाय दङमोन जे बियो बर' मिडियामजों जोङो गोजौ सोलोंथाइ लानो हाया होननाय आरो इंराजि मिडियाम फरायब्लाल' माने मोजां साख्रि मोननो हायो, मोजां फरायनो हायो, मोजां मानसि जानो हायो, बेबायदि मोनसे साननाय दङमोन। नाथाय दिनै जोंनि हारियाव जे बर' मिडियामजों फरायनानै गोबां फरायसाफ्रा मोजां मोजां रिजाल्ट खालामनो हादों। दा एपिएससि आनजाद उथ्रिनायबो जों नुदों, इन्जिनियार फरायनो हादों, आइआइटि फरायहैनो हादों। दा बेफोरखौ नायोब्ला जे जोङो आसा खालामदों जोंनि इउएन एकाडेमिया बर' बिजोंखौ जि सामलायनो नागिरदों, बै थांखि आरो नोजोराव सहैगोन। आरो गमामायै जों दिनै नुनोबो मोनदों, गोबां गारजेनफ्रा दिनै बर' मिडियामाव फरायगासिनोबो दं। नांगौबोल' जोंनि जोथोन लानाय, बिमा बिफा सांग्रां जानांगोन, जोंनि फोरोंगिरिफ्रा सांग्रां जानांगोन, जोंनि सामलायग्राफ्रा सांग्रां जानांगोन। अब्लानो जोंनि जे इउएन एकाडेमि बा जायखिजाया बर' मिडियामनि फरायसालिफ्रा मोजाङै दावगानो हागोन। मेडाम तुमिनाखौ बे समाव गावनि गोथार सिनायथि होनो थाखाय खावलायबाय। फोरमायनो गोसो नामा? आरो जोंहा गायसनजेननायनिफ्राय माबा गोबां दङ जे जोंहा माने साफागुरि हिसाबै मोजां मोजां फोरोंगिरि जोङो मोननांगौब्ला मोजां बिथोन होनांगौ जायो। दा बेखौ जों नांगौ बादि होनो हाया। बेखायनो फोरोंगिरिफ्रा फैयोब्लाबो मोनसे मोजां बेटार चान्स लानानै थांफिनो। दा बेवहाय फोरोंगिरिफ्रा एसे सोलाय सोल' जाबाय थायो। दा बेवहाय जोंहा एसे उसुबिदा मोनो। आरो दा मोनसे सोलिबाय थानाय सिलेबास थांबाय थानाय समाव गोदान फोरोंगिरि फैयोब्ला एसे गोनो गोथो जायो। बे मोनसे जोंनि जेंना। आरो दा बेखायनो जोङो। मोजां जुदि सेलारि होनो हानायमोनब्ला जोङो मोजां जागौमोन, मोजां मोजां फोरोंगिरि मोनगौमोन बे। आरो बेनिफ्राय जेनेबा जोङो हानि एसे जेंना दङ, हाखौ जोङो दाबो गावनि फरायसालिनि नामाव खालामनो हायाखै, बे मोनसे जेंना। उनावहाय मोनसे नाजानायनि गेजेरजों जानो हागौ खोमा, बेखौ जों आसा खालामो। फरायसालियाव गायसननायावथ' गोबां गायसनजेननाय आं माने गोसोआव दङ। दा जोङो सानदों बेखौ बिराद मोनसे गिनायजों जों गायसनदों आरो बे फरायसालिया थांगोन ना थाङा, बे फरायसालिखौ जोङो सामलायलांनो हागोन ना हाया, जों गोबां सानदोंमोन आरो दा बेवहाय जोङो दा सानबाय बे सिगांफ्राव जायफ्रा जोंनि फरायसालि गायसननायखौ मिनिदोंमोन, ब मा बर' मिडियामनि फरायसालि जागोन, जानाय नङा, बेबायदि मोनसे बुंनायाव जोङो एसे दुखु मोनदोंमोन, गिनाया बांसिन जादोंमोन। नाथाय जोङो एकदम गोसो होथाबनानै खामानिखौ मावजेनबाय। एफा एनै रां खांनानै जोङो गावनि रांजों जोङो फरायसालिखौ एसे लुबाय। बिनि गेजेरजों नार्सारिनिफ्राय क्लास 6 जोङो एडमिसन होजेनदोंमोन आरो दा बेबायदिनो खुनुरुखुमै बे जेंनानि गेजेरजों।